बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटथ' दङ। मास्क गानालासिनो बेंकआव फैयो कास्टमार, सिकिउरिटि गार्डआ गावना होयो गुलि। उत्तर प्रदेशनि बरेली जिल्लायाव मोनसे गिथावना जाथाय जायो। सासे सुबुङा मास्क गानालासिनो बेंकआव थांनायानो खैफोद जाना फैयो। मास्क गानैनि थाखाय बेंकनि सिकिउरिटि गार्ड आरो सुबुंनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जायो, जायनि उनाव रागा जोंनानै सिकिउरिटि गार्डआ गुलि गावनानै होयो। बिनि उनाव बेंकआव दावराव सोमजियो। फोरमायनाय बादिब्ला गुलि गावजाग्रा सुबुङा बारग' रेलवेनि मावथि आरो सिकिउरिटि गार्डआ सासे बारग' आर्मिनि मावथि। जाथायनि उनाव बेंकनिफ्राय फोरमायनाय जायोदि मास्क गानै सुबुं आरो सिकिउरिटि गार्डनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय सोलिबाय थानाय समावनो हरखाब गुलि गावजायो होनना। बे गुलिया मास्क गानै सुबुंनि आथिङाव नाङो, जायनि उनाव बे सुबुंखौ लोगो लोगो फाहामसालियाव लांनाय जायो। सिकिउरिटि गार्डखौ पुलिसआ हमनानै लाङो आरो जाथायनि बागै नायबिजिरगासिनो दं। नैथियाव दङ, बिजेपिनि दैदेनगिरिया गावनि फिसाजोखौ जिनाहारि खालामो। मध्य प्रदेशआव फिसाजो आरो बिफानि गोथार सोमोन्दोखौ गाज्रि खालामो सासे दुथाङा। बे जाथाया प'आइ पुलिस थानानि सिङाव थानाय मुनबारी गामियाव जायो, जेराव सासे बिफाया गावनि 17 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामो। गाग्लोबजागिरि हिन्जावसाया पुलिसखौ जाथायनि बागै मिथिहोयो आरो 24 घन्टानि गेजेराव खारखोमाना थानाय बिफाखौ हमनानै लाङो आरो बिजिरसालियाव लाना थाङो। बिनिफ्राय बिफाखौ जेलसिम लांनाय जायो। मध्य प्रदेशनि कंग्रेसनि बादिब्ला बे मुगैथाव जाथायखौ आरएसएस दैदेनगिरि आरो बिजेपि दैदेनगिरि सतीश मिश्राया खालामदों। थामथियाव दङ, आसाम आयेन आफादाव बर' राव बाहायनायनि थाखाय आसाम सरकारनि राजफोसावलाय बादियै मावख'आरि गासै हाबाफारियाव बर' रावखौ बाहायनो लानाय जाबाय। आसाम आयेन आफादा बे फोसावलायनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि बर' राव रोंनाय मन्थ्रि बिथांमोनखौ आरो सोद्रोमा बिथांमोनखौ फैगौ रां बोजा जथुमायाव बर' रावजोंनो जथुमनि हाबाफारियाव बाहागो लानो आरो सोंथि बायदि मिथिसारफोरखौ बर' रावजोंनो फोरमायनो खावलायदों। ब्रैथियाव दङ, बाक्सायाव दखान बन्द खालामनो थांनाय पुलिसनि हान्जाखौ गाग्लोबो माखासे हौवा हिन्जाव। कर'ना भाइरास होबथानो थाखाय रायजो सरकारा होनाय नाइट काफिउखौ सिफायनानै माखासे फालांगिरिफोरा दखान खुलिना लाखिनायखौ लानानै बाक्सा जिल्लानि नावसालियायाव सोमजियो दुंहाव थासारि। दखान बन्द खालामनो थांनाय पुलिसनि मोनसे दोलोखौ मैया माखासे हौवा हिन्जावफोरा गाग्लोबनो ओंखारबोनायजों लोगोसे पुलिसनि गारिनि ग्लास सिफायनानै होयो। दखान खुलिनानै लाखिनाय फालांगिरि थामहिनबा गाग्लोबगिरि मजिद आलीजों लोगोसे गोबां माखासे फालांगिरिया दासान्दि खारखोमानानै दं। फालांगिरि मजिद आलीनि दैदेननायाव माखासे रायजोआ पुलिसनि सायाव लावथि जं, गोबौ हाथियार थामहिनबा अन्थाइ खुबैनानै होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। आथियाबारि पुलिस थानानि सासे बिबान बानथ'नाय पुलिस बिबानगिरि सुनन्द दासनि दैदेननायाव थांनाय पुलिसनि हान्जाखौ बेफोरबायदियै गाग्लोबो। बाथियाव दङ, 37 नं सिडली बिधानसभा ब्याबनि एमएलए मानगोनां जयन्त बसुमतारीनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि जेएसपि देहा फाहामसालियाव कर'ना टेस्ट खालामनायनि उनाव बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जायो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां बिथाङा महाराष्ट्रआव थांदोंमोन। दथियाव दङ, आसामाव सासे सेंग्रानि गोथै सह बोखांदों। डिमावनि साखाथिनि दिहाजान हाबि गामिनि वाटार साप्लाइनि दैनि टेंकआव सन्देह गोनां थासारियाव दिनै सासे सेंग्रानि गोथै सह बोखांनो मोनो। डिमौ पुलिस थानानि सिङाव थानाय दिहाजान हाबि गामिनि दैनि टेंकआव गोजावना थानाय हालोदाव जायगानि रायजोफोरा नुनो मोनो गोथै सहखौ बोखांनायनि उनावनो ओनसोल नाङैनो साननाय सोमजिदों। दैनि टेंकआव बोखांनो हानाय गोथै सहआ 55 बोसोर बैसोनि रजनी बावरीनि होनना सिनायनो हादों जायगानि रायजोफोरा। मख'नो गोनांदि वाटार साप्लाइनि हरनि नेग्रा महरै खामानि मावदोंमोन रजनी बावरीया। गुबुन फारसे नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला मैया हरनिफ्राय गोमानानै दंमोन रजनी बावरीया। गोबां नागिरनायनि उनावबो नखरनि सुबुंफोरा नागिरना मोनाखैमोन। दिनै सन्देह गोनां हालोदाव दैनि टेंकनि सिङाव गोजावना थानाय हालोदाव नुनो मोनो रायजोआ। पुलिसआ गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।